बर' हारिया गेजेन जाना थानाय हारि नंला। थारैनो बर' हारिया गोबां जौगाबाय आरो सिनायजाबाय होननानै बुंब्लाबो जों गोरोन्थि जानाय नङा। बेबायदिनो गोबां मिथिजानायखौ नुनो मोननाय जादों। सोनाब बेंगलाव थानाय गंसे दिवालीनि एटम बम बानायग्रा कम्पानिया बडलेण्ड चकलेट एटम बम मुंनि दिवालीयाव गावग्रा बम दिहुनदों। थारैनो गोग्गाथाव होननानै बुंनांगोन आरो बे बमखौ हाथायाव फाननाया सोलिगासिनो। समाजारि बिजोङाव फोसावनायनिफ्राय बे खौरांखौ मोननाय जादों। थारैनो नोंथाङाबो गोजोनदों जानांगौ आरो गोग्गादों। बर' हारिया गेजेन जाना थानाय हारि नंला। थारैनो बर' हारिया गोबां जौगाबाय आरो सिनायजाबाय होननानै बुंब्लाबो जों गोरोन्थि जानाय नङा। बेबायदिनो गोबां मिथिजानायखौ नुनो मोननाय जादों। सोनाब बेंगलाव थानाय गंसे दिवालीनि एटम बम बानायग्रा कम्पानिया बडलेण्ड चकलेट एटम बम मुंनि दिवालीयाव गावग्रा बम दिहुनदों। थारैनो गोग्गाथाव होननानै बुंनांगोन आरो बे बमखौ हाथायाव फाननाया सोलिगासिनो। समाजारि बिजोङाव फोसावनायनिफ्राय बे खौरांखौ मोननाय जादों। थारैनो नोंथाङाबो गोजोनदों जानांगौ आरो गोग्गादों। फोरोंगिरि मावनो गोसो जानाय बिजाथिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सालबारियाव थानाय गुड शेफार्ड नेशनेल स्कुलाव गोबां फोरोंगिरिनि गोनांथि जादों। बे फरायसालियाव गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे आखान्थि फोरोंगिरि आरो साबा आयदा फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों। फोरोंगिरिफोरनि मासिखौ बिजाथिफोरनि गेजेराव आनजाद लानायनि गेजेरजों थिसननानै लानाय जागोन। गाहाय फोरोंगिरि मासियाव एप्लाइ खालामनो थाखाय बिजाथिफोरा MA, MSc, BEd डिग्री लानाय इंराजि रोंगौथि गोनां लोगोआव 5 बोसोर गाहाय फोरोंगिरि महरै मावखांनाय रोंगौथि थानाय जानांगोन। गाहाय फोरोंगिरिनि दान बान्थाखौ 14 निफ्राय 20 रोजानि गेजेराव होनाय जागोन। बेजों लोगोसे बिगियान फोरोंगिरि, इंराजि आयदानि फोरोंगिरि, बिगियान आयदानि फोरोंगिरि, हिन्दी आयदानि फोरोंगिरि आरो सासे हस्टेल फोरोंगिरिनि गोनांथि। बेफोर आयदा फोरोंगिरिनि थाखाय गोसो गुदुं बिजाथिफोरा एप्लाइ खालामनोब्ला बिगियान फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया MSc आरो BEd डिग्री लानाय जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15 रोजानि गेजेराव होनाय जागोन। इंराजि आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय आरो BEd डिग्री लानाय जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15 रोजानि गेजेराव होनाय जागोन। बिगियान आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया BSc लोगोआव BEd DLED डिग्री जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 9 निफ्राय 14 रोजानि गेजेराव होनाय जागोन। हिन्दी आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया हिन्दी आयदायाव MA खालामनाय लोगोआव BEd DLED डिग्री गोनां जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 9 निफ्राय 14 रोजानि गेजेराव होनाय जागोन। हस्टेल फोरोंगिरि महरै बिजाथिया BA, BSc लानाय लोगोआव इंराजि रोंनाय जाथारनांगन। बिनि दान बान्थाखौ 8 निफ्राय 10 रोजानि गेजेराव होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो 7086283946 नम्बराव WhatsAppनि गेजेरजों गावनि बिजाथिनि फोरमानलाइखौ हरनो हागोन। लोगोसे गोबां मिन्थिनो थाखाय 8473002079 जानबुं अनजिमायाव कल खालामनानै खौरां लाहरनो हागोन। आनजादखौ बोहैथि दाननि 30 अक्ट'बर रबिबार खालि फुंनि 10 रिंगायाव लानाय जागोन।